गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ मैया अदालगुरि जिल्ला एबसुनि मावखुलियाव बर' थुनलाइ आफाद लोगोसे बर' फरायसा आफादजों जथायै खौरांगिरि मेलनि गेजेरजों आसाम सोरखारा बर' बिजोंनि थाखो 2नि सानखान्थि आरो बिगियान फरा बिजाबखौ इंराजियाव साफायनायनि सायाव होबथानायनि खुद्रिसारनाय हाबाफारि लानायखौ दोनथ'नायनि जाहोनखौ फोरमायथियो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा बुंदों दि जोंनि राव हारिमुआनो जोंनि सिनायथि। राव हारिमु गैयाब्ला जोंनि सिनायथिया बहा थागोन। थाखो 2 आव इंराजि रावनि बिगियान आरो सानखान्थि आयदाखौ जाबसिनना होनायजों बर' रावा मा जागोन। बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादा गोख्रों सोंथि खालामदों सोरखारनिसिम आरो बेखौ माब्लाबाबो गनायनो हाया होननानै बुङो। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा बिटिसिनि बारग'सिब हाग्रामा महिलारिखौ गोख्रों चेलेन्ज होदों। 24 नं मुसलपुर बियाबनि गंसेबो गामियाव हाग्रामा महिलारिया समायनायै न' लुनानै होआखै। गोख्रों अजद राकेश ब्रह्मनि 24 नं मुसलपुर बियाबाव हाग्रामा महिलारि फैगोनखौ बरायदों एम राकेश ब्रह्म बिथाङा। आथिखाल खुंथाइ सोरखारनि समाव रावबो जाख्ल'नो हायाखै, गासैबो समायनायै खामानि मावनांगोन। बे बाथ्राखौ बुंदों राकेश ब्रह्म बिथाङा। रंजालि बैसागो बोथोरा सौफैनो साननैसोल' सम दंसै। बर' हारिमु सिबिग्रा सुबुंफ्रा गावसोरनि नाजानायजों गोबां बायदि रोखोमनि बैसागोनि मुङाव बर' एलबाम दिहुननायखौ नुनो मोन्दों। मिरु बड' सिने आर्ट एस'सिएशन बिसायामिया बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिमला हुजुवा कृषि डिग्री कलेजाव सरासनस्रा जुथुम्मा आरो आगु बैसागो फोरबो खुंनायजों लोगोसे नों आंनि बांला पार्टी मुंनि बर' एलबामखौ बेखेवबाय। बादारि फिल्म प्रडाक्शना नोंथांमोननो नों आंनि बांला पार्टी, मिथा पार्टी, आंनि साम'खारि, आंनि सबायखारि मुंनि दोंसे बर' एलबाम लानानै फैदों। बे भिडिअखौ बेखेवना होयो BKWSनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारि बिथाङा। बे भिडिअ गाहाय नुनो मोनगोन मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैलाजेब बरगयारी, फावखुंगुर सिद्धार्थ बर', फावखुंग्रि सानसुमै मुसाहारि आरो फेस्ला फावगिरि रिंखां बरगयारी बिथांमोनखौ। बे एलबामखौ सुजुदों आरो बिथोन होदों बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा फावखुंगुर एबा डाइरेक्टर पिपुल मुसाहारि बिथाङा। प्रडाक्शननि बिगोमा पिपुल मुसाहारि बिथाङा रायजो राजाफोरखौ अनसायनो थाखाय खावलायहरदों। राजखान्थिनि दुंबुर बार, आं सिखाव खावाखै आरो दाखेदबो खालामाखै, आंखौ माबोरै केस होनो? बे सोंलुखौ खालामदों बिटिसिनि बारग'सिब थामहिनबा BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया आरो बेखौ खालामदों प्रमद बर'नाव। BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'नि गेजेराव जागायदों गोहो दिन्थिनायनि बादायनाय। बिटिसिनि बियाब हानजा सुनाय जागायदों हाग्रामा महिलारि बिथाङा। मैया बिटिसि बियाबनि 30 नं 5 सेरफां समितिनि माजबादाव BPFनि आथिंजों थाबायनाय हाबाफारि बानजायदों। मेलाव BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिजों लोगोसे BPFनि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे रोजा रोजा रायजो राजाफ्रा बाहागो लायो। बेवहायनो बाहागो लाना हाग्रामा महिलारिया BPFनि जानानै गोख्रों बिसायख'थि फोसावदिङो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। क'क्राझार साइडनिफ्राय फुटबल आरो काबादिखौ बोखारनो लानाय थांखिनि सायाव बोराबनाय फोरमायदों एबसु आरो बिटिआर सरकारा। बिटिआरनि गाहाय सदर सहर क'क्राझार नोगोरनि साखाथि तितागुरि काटलगुरियाव थानाय साइडनिफ्राय भारत सरकारनि गेलेमु बिफान एबा स्पर्ट्स अथ'रिटि अफ इन्डिया सुंद'यै साया फुटबल आरो काबादिखौ बोखारनो थांखि लानायखौ गोरलै गनायना लानो हायाखै एबसुजों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि गेलेगिरिफ्रा आरो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आबो। क'क्राझार साइ सेन्टारनिफ्रायनो फुटबल गेलेनानै भारताव बयजोंबो अनसायजानाय हलिचरन नार्जारि, दुर्गा बर', उपर्न नार्जारिजों लोगोसे गोबां गेलेगिरिफ्रा जाफुंसार जालांदों। नाथाय हरखाबै सरकारा क'क्राझार साइ सेन्टारनिफ्राय फुटबल आरो काबादिखौ बोखारनो नाजानायखौ गोख्रों रावजों बिजाथि फोरमायदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ आरो बेखौ माब्लाबाबो गनायनानै लाया होननानै बुंबावो। लोगोसे बिनि सायाव बेखौ होबथानो राहा लानो खामानि मावदों होननानैबो बुंथियो। बेराफारसे एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आबो साइनि बिथांखिखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हाया होननानै गोख्रों बिजाथि फोरमायदों। बिटिसि खुंथायनि बानजायनायाव खुंफुंजानो गोनां जिथि बावखुंग्रि फोरबोखौ लानानै बिटिसि दावबाय बिफाननि डक्टर धर्म नारायण दासनि खौरां मेल। सिगां बोसोरफोराव खुंबाय थानाय बायदिनो देग्लायबो खुंफुंनो साखाफारा बावखुंग्रि फोरबोखौ बिटिसि खुंथाया। देग्लायनि खुंगा जिथि बावखुंग्रि फोरबोखौ एप्रिल दाननि 12, 13 आरो 14 सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय साखाफारा। सानथामनि बावखुंग्रि हाजो गाखोनाय फोरबोआव गोबां हाबाफारि लानायखौ बिथाङा फोरमायो। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव असमि बैसागो मेला 2023खौ खुंफुंदों। बाक्सा जिल्लानि सदरथावनि मुसलपुराव 14, 12 आरो 13 सानथामनि हाबाफारिजों आसाम रायजो गामियारि खुंथाय आरो मिशननि बानजायनायाव असमि बैसागो मेला 2023खौ खुंदों। गामियारि ओनसोलनि आइजोफ्रा आखाइजोंनो दानाय लुनाय
आर'नाइ गामसा दख'ना बिहु फालि सादोर बायदिखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। रंजालि बैसागो बोथोरनि सिङाव गोनांथि जानाय बायदि बे असमिया बैसागो मेलाखौ खुङो। बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरि मासोन्दा मेगदालिन पार्टी नायगिरियै बेखौ बेखेवना होनाय जायो। गामियारि ओनसोलनि मोन 30निबो बांसिन सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा बेवहाय दखान होनायखौ नुनो मोन्दों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। जोबोद गोजोनथाव खौरां। बर' फिसाया गेलेमुआव सनानि मेडेल देरहासार। बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय राजक'ट सेन्टाराव थाग्रा बाबुल बसुमतारिया गुवाहाटीयाव थांनानै इन्टारनेशनेल कुम्फु बादायलायनायाव देरहासार जानो हायो आरो सनानि मेडेल मोननो हायो। बेजों लोगोसेनो बिथाङा 3 लाइमोनफोरखौबो कुम्फु फोरोंनानै देरहासार जानो हादों। बिथाङा सिगांनिफ्रायनो कुम्फु बादायलायनायाव देरहानानै दिनैसिम गासै गंसेनि सनानि मेडेल मोननो हादों आरो दायो गावनि ओनसोलनि लाइमोनफोरखौबो कुम्फु फोरोंथाय होबोदों।